नै लोगोफोर जोंहा हासबेन्ड वाइफ मानि मुनि मैगं खादोङो ओमफ्राय बाबलुबो दंफायो मैगं खानायावबो भिडिअ लाबाय आरो नङा होमबा लोगोफोर मैगं थुब्रायदों मैगं गाबोन जानो थाखाय लामा लोगोफोर गुड मर्निं दिनैनि फुंनि ब्लगखौ जागायबायानो आङो फुङावनो ओमफ्राय दा जोंहा फिथा बनायदों आरो सिकनिनि हमनाय ओमफ्राय आं गायखेर फारसेथिं साहा बनायगासिनो नायलांबाय थादों होमबा साहा दिखांबाय नै फारसे नै सिकनिनि बनायदों आरो नारेंखल होनानै हमनाय फिथाजों गुदुं गुदुं साहा लोंलायनोसै मोखांखौ सुखांबाय न'आरैबो सिबखांबाय आङो साहा लोंनोसै आरो iya kukarai macam berapa yang lagi nangis ini mesin tertentu आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो सापर्ट खालामलायदो आरो लोगोफोर नङा होमबा नै थाइसे जाबायानो सायाव लं एलाइसि हाइजें होना लोंनोसै मोदोमफ्रु गोथावनो नै सायाबो जाखाबाय लोंनोसै नै लोंनोसै साहाखौ खामलायबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नै जोंहानि न' खाथियावनो न'आव नैबो जोंहानिहा ओमफ्राय मानिमुनि खाया होनदो दासो खाया होनदो माने दहाय माने ओंखाम जानो थांदोंमोन न' गाहायाव जाना फैना दसे जिरायबाय ओमफ्राय दा खानोसै बारा थान्दा थान्दागासिनो नै सासे इसोरबो दं आं दा खाहोलांबाय सानैसो नै सानख्रि खाना लानिहा दङ टक्रायाबो नै बायलायला जोंहाना फिसा नागिरदो नै बुरलुना नागिरनि गोजानाव थांलायनाङा न' खाथियावनो बेयावनो मोनो गिदिर साइडखि नागिर र' खाथि खाला बोग्रि थानाय गासैबो हासुयोबो ना मानसिफ्रा मानिमुनिखौ दा दिनै जाया गाबोन फुङावसो जागोन गोलाव गोलाव बारा जाबाखैनो सुना हरनाया बे गोबोरानो इयाव दंमोनहाय न'आवनो खावसेखौ नागिरदों नै आंहा दख'ना इस्ट्रि होगासिनो माने सुनानै गानदोंमोन ना खानसेल' गानदों थेवब्लाबो ओमफ्राय सुस्र'ना होदोंमोन आङो
मानासाव थांदोंमोन ओमफ्राय आरो मिसिनाव दंलाय बाय माबा थनथायनाय फ्रेस माबा मिसिनाव माबा खालामना दोनफैनोसै थनथायनायखौ इस्ट्रि होना दोनाबाबो माबा लेथ्रा नुयोना खंख्रा खंख्रि जाजोबो गाननाय ओरै दख'ना ओरै थेबनायखिनिया आरो जानजिनियाबो बेखौनो होगासिनो आं सुनायाथ' सुदोंमोन ओमफ्राय होथ'वाखैमोन दाखालि सुदोंमोन होना दोननोसै साफा गोदान नुनायानो गोबावानो जाबाय बियो दख'नाया बायनाया आंना पाटनि दख'ना ना थनथा थनसि खंख्रा खंख्रि जाजोबो नोङो खानाय दोङो माबा मोनफाय फैफादोयो अ 이 खावसेखै गैयालै गैया बाबलु मा नागिरदों नोङो हायराम जागोन नै जाना खारजिया फिथाइ बिबार बारदोङो सिगांबो थाइदोंमोन मा खम थाइदों माबा गुमा सुजुदों गुमा ना मा होनो बेखौ र' वाला जागोन पिसे सल' पिसे सिनै माबा गारि खारगासिनो दं दाउ गाबदोंमोन नामा साइकेल टांकेल टांकेल तेरि टां ओइ फिसा मोनसे जाथोसेबो दङ बियो गैया इयो दं लेफ्ट साइड दं औ नोखै नोखै इबो मोजांसिन जायो मोजां जायो मोनदों ना मोनाखै नोंलाय माने मुनिखौलाय सिनायद' सिनायपायसेना पावाना बारा माबा जायाखै सानख्रिखौ हाखो आयु हाबा माथो बुरै हिनजावसो बिलाय गिलु बालु खारदावलांबाय जोङो मा नांगौ र' इखौ जायाना मोनामसुलाबायनाङाहाय जाम्बा जाम्बा गथ' नै लोगोफोर खाखांबाय टक्रि बायला गाबोन एवना जानोसै दिनै खाना दोनबाय गाबोन जानोसै लोगोफोर आं दिनै संनाय खावनायनि ब्लग लाबोनाय जायासै मानोना आं दिनै बिजाव जालिनानावसो ओंखाम जाहैदो ओमफ्राय आरो आङो जाहैनाय संनाय खावनायफोरखौ देखायलायदिया माने जों जानो टाइमावल' थांनाय जादों नालाय लिंनायखाय जानो टाइमावल' थांबाय जोङो ओमफ्राय जानानै फैबाय दानि दहायनो फैदो ओमफ्राय दसे जिरायनानै न'आव फैबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनफिनगोन होनबा बाय